Bharat Ratna बिमुं मोननो हानाय भुपेन हाजरिका बिथांनि 90 थैनाय सानखौ क'क्राझार जिल्ला कमिटि आसुआ गाजा गोमजायै फालिदों। क'क्राझार जिल्लानि टुरिजम बिफाननि बानजायनायाव खौरांगिरि मेल खुंदों। 2019 मायथाइनि निउ एजुकेशन पलिसिनि सायाव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया रोखायै फोरमायथिदों। गसाइगावआव डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सान फालिदों। रामफल बिल लङानि सुइस गेटखौ खेवनानै होनाय जाबाय। धेमाजि गगामुगाव जालांनाय एमएसि सुपार लीगनि ओपनिं सेरेमनियाव बाहागो लादोंमोन क'क्राझारनि बारहुंखा एसि आरो अरुणाचलनि ट'ड टीम मोननैया। थांनाय नबेम्बर दाननि 2 खालाराव शिलंनि बर' एस'सिएशन खैला खनियाव थानाय आलाय सिलाय जानाय बर' फिसाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय सावरायमेल खुंफुंदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौराङाव आं नोंथांखौ बरायबाय। बड'लेण्ड खौरांनि दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दानिया फैदो आबुं रादाबाव। भारत रत्न बिमुं मोननो हानाय भुपेन हाजरिका बिथांनि 90 थैनाय सानखौ क'क्राझार जिल्ला कमिटि आसुआबो गाजा गोमजायै फालिदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बादिनो क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय गभर्नमेन्ट हायर सेकेन्डारि एमपि स्कुलनि गेवलां फोथाराव भारत रत्न बिमुं मोननो हानाय डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 90 थैनाय सानखौ क'क्राझार जिल्ला आसु कमिटिया गाजा गोमजायै खुंफुंदों। মৃত্যুবাৰ্ষিকী উপলক্ষে সমগ্ৰ অসমত প্ৰতিখন গাঁৱে ভূঞে নগৰে চহৰে তেখেতৰ মৃত্যু দিনটোক শ্ৰদ্ধাৰে কৰিছে। আমিও আজি ক'ক্ৰাঝাৰ আঞ্চলিক ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আমি ৰাতিপুৱাৰ ভাগৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি কাৰ্যসূচী ইতিমধ্যে আমি সমাপন কৰিলোঁ। সন্ধিয়াৰ ভাগত শিল্পীগৰাকীৰ প্ৰতি গভীৰ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাই আমি ইয়াত প্ৰায় 500 বছৰ মৃত্যু প্ৰজনন কৰিম। आसुनि दैदेननायाव हाजरिका बिथांनि 90 थैनाय सानखौ क'क्राझार जिल्ला आसुनि बानजायनायाव मंगलबार फुंनि 9 रिंगानिफ्राय बिथांनि सावगारियाव बिबार बावनानै मान होनायजों हाबाफारिखौ सामलायजेनो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय आसु फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि नवज्योति रय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो दि गासै आसाम नाङैनो जेरैहाय भारत रत्न बिमुंगिरि भुपेन हाजरिका बिथांनि 90 थैनाय सानखौ गाजा गोमजायै फालिदों, थिग बेबादिनो बिथांनि जिउमाया सोरगोआव अरायसम आलो गोजोनै थाबाय थानो हाथों मिजिंजों क'क्राझार जिल्ला आसु कमिटिनि बानजायनायाव खुंफुंदों होननानै बुंथियो। কৰ্মকৰ্তাসকলে আজি অনুষ্ঠান আয়োজন কৰিছে। মহান শিল্পীগৰাকী কথানুকীখন সকলোৱে তেখেতৰ দিশে ভালকৈ জ্ঞাত। এই শিল্পীগৰাকীক আমি শ্ৰদ্ধা জনাইছোঁ। অসমৰ জাতীয় জীৱনৰ ভেটি নিৰ্মাতা, জাতীয় জীৱনৰ ভেটি শক্তিশালী কৰতা শিল্পীগৰাকীক আজি তেখেতৰ মৃত্যু দিনটোক আমি শ্ৰদ্ধাৰে কৰিছোঁ। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्ला टुरिजम बिफाननि बानजायनायाव खौरांगिरि मेल खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारियेट मावख'नि सावराय नब्लाङाव फैगौ 10 नबेम्बरनिफ्राय 14 नबेम्बरसिम सामलाय जानो गोनां इन्टारनेशनेल पेराग्लाइडिं हाबाफारिनि सोमोन्दै क'क्राझार जिल्ला टुरिजम बिफाननि बानजायनायाव मंगलबार बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खौरांगिरि मेल जुथुमदों। फैगौ 10 नबेम्बरनिफ्राय 14 नबेम्बरसिम सामलाय जानो गोनां पेराग्लाइडिं हाबाफारिनि सोमोन्दै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सोलोंथाइ आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि जोंहा मानास नेशनेल पार्क दं, बिदिनो जिब साफारि आरो एलिफेन्ट साफारि दं। जों बड'लेण्डआव मुलुग दरबाराव सिनायथि होनो बायदि बायदि हाबाफारि सामलायबोदों। थिग बेबादिनो नोजोरजों दांदुफुर हाजोनि सिख्रि सिख्ला हाजो थिखिनियावबो बे मुलुगनाङारि पेराग्लाइडिं बादायलायनायाव हाबाफारियाव गासै मोन 17 हादोरनिफ्राय बादायारिफोरा बाहागो लाफैगोन होननानै बुंथियो। The Bodoland Territorial Council is going to organize the first of its kind competition, that is paragliding, international paragliding competition at Bakumri, Kokrajhar from 11th of November to 14th of November. This is happening for the first time in the entire Northeast. So the Bodoland Territorial Council authority is taking all the care. We have formed a very strong committee to run it smoothly, consisting the principal secretary of BTC and all the secretaries. बे गासै मोन 17 हादोरफोरनि मुङा फारियै सिंगापुर, चाइना,
जापान, कोरिया, मालयेशिया, इन्डोनेशिया, नेपाल, मंगोलिया, हंकं, थाइवान आरो इन्डियानि गेलेगिरिफोरा गेलेनायाव बाहागो लागोन होननानै बुंथियो आरो पेराग्लाइडिं खालामनानै सेथि थाखोआव देरहानो हानाय हौवा आरो हिन्जावसा बादायगिरिफोरनो 2 लाख रां बान्था होनायजों लोगोसे फोरमानलाइ होनाय जागोन होननानै बुंथियो। बेजों लोगोसे दिनैनि थारिखसिम बिथांमोननि बान्था थिनायाबो गुबुन पेराग्लाइडिं सामलायगिरिफोरनिफ्राय बांसिन होननानै गोबां गेलेगिरिफोरा गेलेफैनो हांखुर जादों होननानैबो बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। 2019 इं मायथाइनि निउ एजुकेशन पलिसिनि सायाव BTC सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा रोखायै फोरमायथिदों। बर' साहित्य सभा आरो অল বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন তেখেতসকলে বিচাৰিছে যে মিডিয়ামৰ ইনষ্ট্ৰাকশ্যন বড়ো ভাষা দি সেইটো এতিয়া ক্লাছ 10 লৈকে চলি আছে। BTCनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों 2019 मायथाइनि गोदान सोलोंथाइ बिफाननि पलिसि एबा खान्थिनि सोमोन्दै रोखायै फोरमायथियो दि बर' साहित्य सभा एबसु आरो आब'फोरा जिथु बर' बिजोंनि थाखो 10 सिम थाखानाय बे बिजोंखौ 11 आरो 12 थाखोसिम बोखांनांगौ होननानै आसाम सरकारखौ खावलायदों। बिथांमोननि खावलायनायखौ आसाम सरकाराबो गनायनानै लादों। थेवब्लाबो BTCआव बर' बिजोंनि 90% आनो फरायसालियाव थानायलाय आसाम सरकारा BTCनि अथ'रिटिनिफ्राय 12 थाखोसिम बोखोनांगोन बेलायाव अफिसनि खेंफोरथि बिहरदों होननानै बुंथियो। সেইটো অকল ক্লাছ 10 লৈকে নকৰি ক্লাছ 11 আৰু 12 লৈকে কৰা যাওক বুলি তেখেতসকলে গভৰ্ণমেণ্টক অনুৰোধ কৰিছে। তো আসাম গভৰ্ণমেণ্টৰ তেখেতসকলৰ কথাটো শুনিছে, কিন্তু যেহেতু বড়ো মিডিয়াম স্কুলছ 90% বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিল টেৰিটৰীৰ ভিতৰত আছে। এইটোৰ কাৰণে আসাম গভৰ্ণমেণ্টে BTC अथ'रिटिनि अपिनियन ল'ব বিচাৰিছে। बेखौनो बिथांमोना काउन्सिलाव रायलायदों आरो BTC अथ'रिटिया सोलोंथाइ बिफाननो बेनि सायाव थार नायबिजिरनो बिबानखौ होदों आरो बावैसो साननि सिगां सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर आरो सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनानै सेमिनार जुथुमनाय जादों, जेराव बर'नि गुबुन गुबुन आफादफोर आरो साफा सोलोंथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ लाफानानै 11 आरो 12 थाखोसिम बोखो जामारोब्ला फरायसाफोरनि सुबिदा आरो उसुबिदा मा बेखौ लानानैनो दाखालिसो बर' साहित्य सभा एबसु आरो आबोफ आफाद आरो साफा मेलेमजिबिखौ लानानै सावरायखांबाय आरो बिथांमोना थिरांथाखौबो लाखाबाय। खालि BTCआ इमप्लिमेन्टेशनल' खालामनांगौ होननानै बिथांमोना अपिनियन लादों होननानैबो फोरमायो। जालांनाय मेलाव गासै 200सो सोद्रोमाफोर बे मेलाव बाहागो लादोंमोन आरो बिथांमोना सानदोंमोन जे जाय इसुआ बर'नि मोनसे दानि आरो इयुननि खोथा दं साननानै बर'नि मेलेमजिबिफोरखौ लाफानानै सावरायफिननाय जाथों होननानैसो सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय उनाव इउटुब, फेसबुक बायदि ससियेल मिडियानि गेजेरजों BTCनि गाहाय दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांजों लोगोसे बिथांखौबो सावरायलायनाय जादों होननानै बिथाङा फोरमायथियो। बिथाङा फोरमायथिबावो दि दा बिथांमोना सिन्था खालामदों जे दावराव दावसि दा जाथों, नांगौब्ला समायानो लाथों आरो हाबाफारिया मोजाङै मावफुंजाथों साननानै दिनैनि काउन्सिल मिटिंआव गोदान सोलोंथाइ बिखान्थिखौ सावरायनाय जादों होनना बुंथियो आरो 9 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बर' बिजों फरायनाय मिडियाम इन्स्ट्राक्सन जानांगौ होननानै बिथांमोननि अपिनियनखौ आसाम सरकारनिसिम दैथायहरबाय होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। गसाइगावआव डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सहरनि सिङाव थानाय गसाइगाव आन्चलिक दुलाराय असम फरायसा आफादनि बानजायनायाव मैया कमला नाथ क्लाबनि लांगोनायाव भारत रत्न बान्था, दादा साहेब फाल्के बान्था, पद्मश्री बान्था, पद्मा भूषण बान्था, आवथायनाय खन्थाइगिरि, देंखोगिरि, दामगिरि, भारत आरो बुहुमावनो सिनायजानाय आसामनि मुंदांखा डक्टर भुपेन हाजरिकानि थैनाय सान फालिदों। बे हाबाफारियाव 28 नंनि MLA माजेन्द्र नार्जारि बिथाङा हाबाफारिखौ नुजाथिनानै बेखेवनानै होयो। बर' रेबग्रा जुथुमनि लोगो आफादगिरि मुस्रिमा भबानी बाग्लारि, गसाइगाव नोगोर आफादनि मासिगिरि मुस्रि ध्रुबज्योति ब्रह्म नार्जारि, गसाइगाव फरायसालिमानि रांखान्थि बिफाननि गाहाय डक्टर दिनेश दास आरो गसाइगाव ओनसोलनि डक्टर भुपेन हाजरिकाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि नुजाथिनाय हाबाफारिया जाफुंसार जायो। बे हाबाफारियाव 2500 आलारि बाथि सावनानै डक्टर भुपेन हाजरिकानि गोजोन सोरगोआरिखौ हांख्रायनाय जायो। बे हाबाफारिखौ गसाइगाव आन्चलिक दुलाराय आसाम फरायसा आफादनि
आफादगिरि जतेन रायनि दैदेननायाव मोजाङै मोजां जाफुंनानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफांहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। रामफल बिल लङानि सुइस गेटखौ खेवनानै होनाय जाबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफल बिल लङानि सुइस गेट खेवनानै बोसोरफ्रोमबो नभेम्बर दाननि 1 अक्ट'आव ना हमनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो शुक्रबार फुंनि 5 बाजिनिफ्राय दिमोलै थानाय दैखौ हगारनानै ना हमनाय जायो। रामफल बिल लङायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सुबुंफोरा फुंनि 5 बाजिनिफ्रायनो ना हमनाय हाबाफारियाव मुखुब जानायखौबो नुनो मोननाय जायो। जोंनि बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरि बिथाङा बै लङायाव नुजाथि हैनानै खौरां मोननाय बादिब्ला गामाखालि बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव गोबां खमसिन बिबांनि ना मोनदों होननानै गोबां ना हमगिरि बिथांमोना बुंथियो। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। धेमाजि गगामुखआव जालांनाय MSC सुपार लीगनि अपेनिं सेरेमनियाव बाहागो लायो। क'क्राझारनि बारहुंखा एसि आरो अरुणाचलनि टड' टीम मोननैया अपेनिं जोलुर बादायलायनायाव देरहानो हादोंमोन। बारहुंखा टीमआ 5-1 गलाव देरहानो हानायाव गोजोननाय फोरमायदों गगामुख हालामनि गासै बर'फोरा। बिउर' रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थांनाय नभेम्बर दाननि 2 खालाराव शिलंनि बर' एस'सिएशन खैलाखनियाव थानाय आलाय सिलाय जानाय बर' फिसाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय सावरायमेल खुंदों। थांनाय 5 नभेम्बर खालाराव खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। सावरायमेलखौ खुंनाय जायो जाहाथे बर' हारिया शिलंआव थांनानैबो मोजाङै जौगानाय आरो मोजां सोलोंथाइ बायदि बिथिङाव जौगासार जानो हायो। बेफोर खोथाखौ लानानै सावरायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंसार जानानै थाङो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। शिलंनिफ्राय खौरां दैथायगिरि राहुल बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम जाबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ आं एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।